खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ फैबाय थानाय समाव BPFखौ लानानै जेबो सिन्था खालामनो गोनां गैया बाथ्राखौ बुंदों आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। आथिखालाव बायदि राजखान्थि हान्जाफोरा 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ लानानै बायदि हाबाफारि लानानै ओंखारहांनाय बादिनो BPF दोलोखौबो दायो बायदि हाबाफारिनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। जेराव गोबां BPFनि दैदेनगिरिफोराबो UPPL दोलो एबा प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ बायदि रावजों सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैया बेफोर बाथ्रानिनो फिननाय होनानै प्रमद बर' बिथाङा बुंदोंदि 17 बोसोराव रायजोफोरनि खामानि मावनायमोनब्ला बेबायदि हाबाफारि बिथांमोनहा लानांनाय नंलामोन। बेबायदि सोरखौबा सोंखारिनानै राजखान्थि खालामनायनि दिन गैला। बिसोरो रायजोफोरखौ बोजबनो रोङाखै, ओंखायनो बेबायदि फिसा फिसा हाबाफारि लानांदों। नाथाय बेजों जेबो मुलाम्फा जाया होननाबो बिथाङा बुंथिबावो। लोगोसे फैबाय थानाय समाव BPF राजखान्थि दोलोखौ लानानै जेबो सिन्था खालामनांगौ गैया होननानैबो बुंथिना होबावो। क'क्राझाराव आसाम गण परिषदनि खौरांगिरि मेल। मिथिनाय बायदिब्ला आसाम गण परिषदनि खौरांगिरि मेल लानायनि थांखियानो बिथांमोनहा गावसोरनि राजखान्थि दोलोखौ फैगौ बैसागुनि उनाव राफोद खालामनांगौनि थाखाय बायदि हाबाफारि लानानै हाबा मावगोन आरो जेराव जेबायदि ब्लक कमिटिफोरखौ दानाय जायाखैमोन बेफोरखौ दाफुंनानै लागोन। लोगोसे 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा बिसायख'थियाव मोनफ्रोमबो बियाबाव राफोद खालामनो बेबायदि हाबाफारि लानाय जागोन होननाबो बुंथिबावो। मख'जाथावदि बिथांमोनहा फैबाय थानाय समाव क'क्राझार बियाबनि थाखाय गावसोरनिफ्राय बिजाथि मोननो थाखाय लोगोआरि हान्जाफोरनाव आर'ज गाबनाय जागोन होननाबो बुंथिना होबावो। सुकुर आलीआ थानानिफ्राय खारखोमादों। जाथाया जादों मैराबारियाव। बियो मैराबारि पुलिसनि मोनसे लाजिथाव बाथ्रा। मिथिनाय बायदिब्ला थांनाय 10 साननि सिगाङावनो मैराबारि पुलिसआ सुकुर आली मुंनि सासे सुबुंखौ सिखावनि सन्देहआव लकआपआव जोबनानै दोननाय जादोंमोन। मख'जाथावदि बेबायदिनो मैया सुकुर आलीआ खिनो थाखाय बायजोआव थांनो होननानैनो खारखोमालाङो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे दायो सिखाव सुकुर आलीखौ नागिरफिननो थाखाय मैराबारि पुलिसआ नायबिजिरनायखौ सोलिहोफिनबाय होनना मिथिनो मोनबावनाय जादों। उदालगुरियाव दिनै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोबां जौगानायनि अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों। नंगौ, दायो बिटिआर ओनसोलावबो आसामनि गिबि मन्थ्रिनि नाजानायाव गोबां बायदि हाबाफारिफोर मावफुंनायखौ नुनो मोननाय बादिनो मैयाबो उदालगुरिनि पानेरि, टंला आरो डिमाकुसि ओनसोलाव बायदि जौगाखांथायनि हाबाफारिफोरनि अन्थाइ खाम्फा गायसननायखौ नुनो मोननाय जादों। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवाल बिथाङा आसामाव आगान। मिथिनाय बायदिब्ला दिल्लीनि गिबि मन्थ्रिया आसामाव फैगोनखौ लानानै बायदि हेंथा हेंसिफोर दंमोनब्लाबो नाथाय मैया बिथां अरबिन्द केजरीवालआ थारैनो आसामाव आगान होफैमारबाय। जेराव बिथाङा आसामाव फैमारैनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बुंदोंदि हिमन्त बिश्व शर्माजों आंजों समान समानफ्राम रायजो खुंदों। नाथाय दिल्लीयाव थांना नाय जों माबायदि जौगाखां रायजो खुंदों। नाथाय आसामाव हिमन्त बिश्व शर्माया जेबो मावाखै, खालि मैला गोनां राजखान्थिल' खालामदों। आंखौ आसामाव फैगोनखौ लानानैबो धमकि होबाय थादोंमोन, पुलिसनो हमहोगोन होननानैबो बुंबाय थादोंमोन। लोगोसे आरो बिथाङा बुंबावदोंदि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गिबि मन्थ्रिथ' जाबाय, नाथाय आसामनि हारिमुखौ मिथिया। ओंखायनो नोंथाङा आसामनि गिबि मन्थ्रि जाबाय, एसे आसामनि हारिमुखौबो सोलोंना लादो होननाबो गावनि बिबुंथियाव बुंथिना होबावो मानगोनां केजरीवाल बिथाङा। आसामनि गिबि मन्थ्रिखौ बुथारनायनि हुमखि फैदों खालिस्तानी होननाय आफादनिफ्राय। मिथिनाय बायदिब्ला मैया दिल्लीयाव थानाय आसामनि सासे खौरांगिरिनिसिम मोनसे फन कलनि गेजेरजों बुंहरनाय जादों बाथ्राखौ। मख'जाथावदि आसामनि डिब्रुगड़आवबो अमृतपाल सिंहनि हेफाजाबगिरिफोरखौबो
जेलसिम लाबोनाय जादोंमोन, जेराव बेनि थाखायनो आसामनि गिबि मन्थ्रिखौ जुदि सिखफोरखौ अत्याचार खालामोब्ला बेनि फिथाइखौ आसामनि गिबि मन्थ्रिया मोननांगोन होननाबो बुंथिबावो। लोगोसे दायो मिथिबावनाय बायदिब्ला डिब्रुगड़ जेलाव खालिस्तानी हेफाजाबगिरिफोरा बारायनानै सा 8 सोद्रोमाफोरखौ जोबनानै दोननाय जादों होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।